Khanai Khofayao bibar tulaयलायनाय बैसागु बोथोरजों नों समाय फ्लेनाय फै आगु रंजानाय बोथोरजों नों मोदोमफ्रुनाय हेलो लोगोफोर आरोबाव दिनैनि मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि सायाव लोगोफोर आरोबाव आं मोनसे नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ दासिमबो नायाखै अब्ला नोंथांमोना नायनो हागोन नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय होनब्लासो मिथिगोन दि नोंथांमोना दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ बबे चेनेलाव होदों लोगोफोर बेखायनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो बेफोरबायदिनो गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोना थाब नुनो थाखाय बिदिब्ला फैदो लोगोफोर दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि सायाव दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअआनो जादों बैसागो लोगोफोर नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नायनो हागोन नैबे भिडिअनि मेथाइनि टाइटेलानो जादों खानाय खफायाव लोगोफोर नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नायदो नैबे भिडिअनि स्टार्टिंआनो जादों हेलेना आरो अमर नैबे भिडिअनि डिरेक्शनानो जादों बाम्बुला बर' लोगोफोर नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों बे भिडिअखौ बिथांमोना दासिमबो फुल आपल'ड खालामथ'वाखै जेब्ला बिथांमोना नैबे भिडिअखौ फुल आपल'ड खालामगोन अब्ला आं आरोबाव खनसे आंनि चेनेलाव आपडेट खालामनानै होफिनगोन नैबे भिडिअनि सिंगारानो जादों बिनय खुंगुर दैमारि आरो नयन बरगयारि लोगोफोर बिथांमोना नैबे भिडिअखौ दासिमबो फुल आपल'ड खालामथ'वाखै जेब्ला बिथांमोना नैबे भिडिअखौ बिथांमोननि इउटुब चेनेलाव फुल आपल'ड खालामनानै होगोन जेब्ला नोंथांमोना नायनो थाखाय आंनि नैबे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखि नैबे भिडिअनि कनसेप्ट आरो सुरुग्राफियानो जादों सोरां बसुमतारी लोगोफोर नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन नोंथांमोना नेनानै थादो लोगोफोर जेब्ला बिथांमोना नैबे भिडिअखौ आपल'ड खालामगोन अब्ला आं नोंथांमोननि गेजेराव आरोबाव खनसे आपडेट खालामनानै होफिनगोन नोंथांमोना बिथांमोननि नैबे गुसुं ट्रेलार भिडिअखौ नायनो थाखाय बिथांमोननि एएस प्रडाक्शन प्रेजेन्ट इउटुब चेनेलाव थांनो नांगोन लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हैदो आरो जेब्ला बिथांमोना आपल'ड खालामगोन अब्ला नोंथांमोना थाबनो नुनाय बायदि बिदिब्ला लोगोफोर दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानो नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामनानै होदो आरो नोंथांमोना बेफोरबायदिनो गोदान भिडिअनि आपडेटखौ बयनिख्रुइबो सिगांसिन मोननो थाखाय नोंथांमोना आंनि नैबे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै ला होनबानो नोंथांमोना थाब नुगोन बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै